बर' कसारी गाव हायुङारि खुंथायनि 2023 आरो 24 बोसोरारि रां बावजाजों बर' कसारी गाव हायुङारि खुंथायनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जिल्लानि अमा फिसिग्रा, दाउ फिसिग्रा आरो ना फिसिग्रा आबादारि बिथांमोनखौ लानानै जोङो फोरोंथायनि हाबाफारि थांनाय समफोराव लानाय जादोंमोन आरो बिथांमोननाव जों मिथिनो मोन्दों बिथांमोना फोरोंथाय लानायनि उनाव बा बेनि सिगांनिफ्रायबो गाव गावनि न'खराव बिथांमोना एसे फिसायैब्लाबो बिथांमोना बे हाबाफारिफोरखौ मावफुंदों आरो बेनिखायनो जोङो बिथांमोनखौ एसे मदद होनो होननानै साफ्रोमबो फोरोंथाय लागिरि बिथांमोननाव जोङो बर' कसारी काउन्सिलनिफ्राय एसे रां अनसुंथाइ होनाय जादों आरो बिनिनो गलाघाट जिल्लानि आथिखालनि सुरबथार सम जिल्लानि सिङाव थानाय उरियामघाट दामबर बे ओनसोलनि जाय बिथांमोना बे बिथिंफोराव अमा फिसिनाय, ना फिसिनाय, दाउ फिसिनाय बिथिंफोराव फोरोंथाय लादोंमोन बिथांमोननाव जों दिनै बिनेश्वर ब्रह्म बर' हाइ स्कुल जाय उरियामघाटआव दङ बेनि मोनसे मिथिं जिरायसालियाव जिरायनानै गलाघाट जिल्ला एबसुनि बोसोनगिरि नीलेश्वर ब्रह्म, गलाघाट जिल्ला इउपिअनि आफादगिरि मुकुन्द बसुमतारी, भाइस प्रेसिडेन्ट जोंनि दिलीप खाख्लारि, मिरुनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि कातिराम तुलसियारि आरो बर' थुनलाइ आफादनि धनस्री जिल्लानि बिनन्द बड'सा नेहाथारि आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर आरो बे आबादारि बिथांमोनखौ लानानै दिनै जों चेकखौ गथायनाय जायो। आं मिजिंथियो जोंनि हारिया जिहेतु बे अमा फिसिनाय, दाउ फिसिनाय, ना फिसिनाय आबादजों गोदो गोदायनिफ्रायनो लोब्बा दङ। दा जोंनि काउन्सिलनिफ्राय फोरोंथाय मोननायनि गेजेरजों बिथांमोना जे गोदोनि आदब खायदाजों फिसिबोबाय थादोंमोन, मावबोदोंमोन, बेनिख्रुइ एसे साबसिन हामसिन मावनो जोथोन लानो बिथांमोना खाबु जागोन होननानै आं मिथिदों आरो नैबे फिसा मोनसे मददनि गेजेरजोंबो बिथांमोना एसेबाबो बे बिथिंखौ जोथोन लानायाव बेनो बिथांमोनखौ मदद होगोन होननानै आं मिजिंथिदों। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।